अ जाला बोरै रक चाकरि खालायखेबो ताम होनजांनाय गुलमाइया साजक सलाबिया फुल सलाबिया खाल सलाबिया ताराफोरा नंनि सामं खालायै फाइनानि बागै जाला ओंखाय ताइ कैसा जाला ओंखाय कग्र कैसा मिसा संसार कैसा मिसा समय जाया ओंखाय तो मा सालायो है दिबा ओंखाय समय जाया ओंखाय सालायखेबो बसाय बसाबाय ताम हिनजाखिनाय चाकरि खालायमान बागै चाकरि खालायहनै बसायनो सांनांगिया कक साव हनै हिनजाक जागनाय ओंखाय बुरै दगला जे सपानो जाला हमान कक सियां तिनि नरक बाय सेट खालायनान मुसुखौ जत खाका हामताखौ हरबाय ओंखाय नरक बुदे आमते yang जाखनि सेट खालायमानता खालाया ओंखायबो बुरै रक चाकरि खालायाखेबो सेलारक बाय ताम होनजाखिनाय कक थाया सुख साजागि आंगै सेलारंनिबो तसाया बुरै रकसिमबो तसाया खालाया बले सेलारकबो साया खालाय समय बुरै रकबो समय साया खालाय है दिबा गतैला हिनजाक जागो सिनाय चाकरि खालाया बुरै रक ओंखायबो नगा आराम खे तंगै साय तंबला आम बाङै बियांनि फाया रां फैसा बाहायके तुबिया सायमिया ओंखाय कक थाया सुख साकेनो तरखरो खेनो सायानो नुगै साकेनो लायनो साव लायनो खिउता जे लायो साव लायो खिउ होनैनाय माने आनिनो सावो आनन हिनो हमा कक्ता ओंखाय बियां थांसिनाय चाकरि खालायबो हामलांलिया चाकरि खालायैबो हामलांलिया है दिबा ओंखाय जों सराय आसायमान हयते बसो कष्ट नायदि सों बुरै र बहगबो निजिन मास तैनाय बाक्सा 9 मास बाक्सा 10 मास बहगबो निजिन तै जामिया नमिया खे जालांनाय बसा आसाय खेसराय आसाय खे तमाखे तरुनाय तमाखे लग रुनाय आबन चिंता आसाय पेखेबो परासुना बाहायके काहामके खालायरोनाय आबन चिंता ओंखाय परासुना लाया बुनिहाय परासुना लायरो मालिया ओंखायबो बसाय बसाबायबो होनजाखिनाय बुनि बसाला बाहायके तंमु काहाम आकल काहाम परा काहाम बर काहाम अंग निन खेतांगै तंमु हामिया परा लाया अंग नं फुरुंमानि बुमा फुरुंनानै रोंया बुमा फुरुंमान जाया हनै हिनजाक जागनाय आराबो जाला है दिबा ओंखाय ताइ यांखे बालानो जों बुरै बसा ओंखाय बेलानो हामजाकतेरो माने बुरै आसायखा ओंखाय बेलानो जों बुमा रकबो हामजागो बुफा रकबो हामजाकतेव आगे ओंखाय तो सोला बसा हामजाकलायो बुरै बसानो ओंखाय रां फैसा रय काय रखना नांगौ होनैनाय माथब तरुदे ताइ बुइनो खंगबो रां फैसा जुगालै रां फैसा खालायनाय बुइनो खंगबो गाय बरै रखदि हनै बुरै बसाना आगेन दिन तो हामजाया सोला बसानो से हामजागो है दिबा ओंखाय ताबो ओंखाय बेलानो सोला बसा रक जत सोला बसा कक साया बेसेरबांनो ताबो ओंखाय नुजाक तंहा सोला बसा रखे मिरिगो कक खनायांगो कक खनारो नानतुगो तरै फायके बाइक सानचिनाय गारि सानचिनाय गोबां मा सोला बसा रंनो ककता ओंखाय आमते ओंखाय आम बागै ताबो ओंखाय बेसेरबा बुरै बसा रकसे बुमा बुफानो नायो बुमा बुफानो गायजागै बरजागैबो सोला बसा रकले बिहि रक मांखा ओंखाय बिहिंनि कक खनाय बिहिं दिगिनो से बेसि नायो बुमान दिगिनो ओंखाय माने अक निजिनि दिगिनो ओंखाय संनाय सेमाया अला बिहि बसा नाखा ओंखाय बिहिंनि कक खनावै बिहिं दिगिनो से बेसि खेल खालायो नायो हनै होनजागो ओंखाय बुरै बसानो बेसे हामखौगो जाखौगो हनै सालायो हामनान ता हामो बुरै बसानो हामो बुरै बसानो जाजागो ताबो ओंखाय जतन है दिबा आंबो जाजागो नंबो जाजागो जतन जाजागो बुरै बसा रंनो आबो ककबो थिंनो बुरै बसा रंनो बुमा बुफानो नामनायखौगो खेलबो खालायथगौगो गायजागै बरजागै थांफानो मायाबो बेसे जाखौगो ओंखाय खोज खबरबो बुरै बसा रंनो बेसे नारगो सोला बसा रंसा आहायखे नुजागो ताताक बेसेरबागनो बाक्साबो सोला बसाबो दंगो हायपन बेसेरबां नुजागो मांखाताक बुरै बसा रंनो बुमा बुफानो बेसे खेल खालायो ओंखाय बुमा बुफानो बेसे नायखौगो ओंखाय मिरिक मान बुजतफान मिरिक दी जतफान अब दी बरगले तरखे लखेले नेने मोबाइल रखसी दाम रंनि पाइरो देखने सानपानो आना बाइक दामने पाइरो दे आना गाड़ी पाइरो दे आमते रक्त सान्या सोला बसा हाय है दिबा सोला बसा जे खासी नायखा ता खासी जतन तो सान्या हायपान ताबो बेसेरबां नुजागो मानिता ओंखाय
हामजांनायखाय बोरैबो सानावनो हामजागौसो खिन्थु बोरैबो सानो खस्थ बेसि नुजागौ दा आं चाकरि खालाया हिंखे बाखिसा आरामखे नगद दंमानो बसाय बसानो सङै बसाय बसा सिमी बसाय सिमी चाकरि खालायनो हिंखेबा सङै तुगै जारै खान्दै बसाय अफिस थांखे बा स्कुल थांखे निजि ताइसा आरामखे गानै माने खालै फुलै गाहामखे नग नखंरावबो साजाबै नग नखंराव थामागै नायथ'खे दंमानो फैयाबा निन रां फैसा फायजांनाय करि हिंखे नग नखं थामागै तनमान बसाय बसानो सिमी गाहाम गाहाम सङै जार मानबाय ang याफोरखौ रांबो फायजांनानै मोसौक सिनायसो लाराव ओमफ्राय रांबो फायजांनानै रांबो मानजांना मोसौक सिनायखे कक थैजा मानजांना मोसौथाम मोसौयाथ' बाक्साथ' मोसौयाबोथ' जत' बरकते गैया हेपान बेसोरबा कक थैजा साका हांखेनो बसाय बसानि जावै फाल फाथायो दा लायन जानाय लायन खिनाय कक हिंखे आबो साजाक सिनाय जेसके फानो ओमफ्राय हायखेबो जाया ओंखाबा ताई तामखे तंसिना होनो ओंखे चाकरि खालाय खस्थ'खे बुमा बुफा परे रुइ निजेबो खस्थ'खे थुया जाया गारै परे वैनाय चाकरि रक खालायका हिंखेबो yang nog nukung bo naiti basa butui no naiti nin ayang diuti uting mate narak di tai basai song rok kakri khlaya basai pa no ongkha kong no kong nga aba kok the sok sakai no salani basai ni saya rok the song no boi saka ke no mas haliyo nong nong ke sen chong sa jau gudi chalan ako चाकरि khlaya ba basai चाकरि khlaya ba निजि चाकरि खालायमानि बा बुरै चाकरि खालायमान बा इको बसायनो साक नांया खं नांया हिनोता हनैनो हिनजाकसिनाय हिंखे बुरै चाकरि खालाया रखौ खिन्थु समायो जाया हिंखे तो मा साव है दिबा जाया हिंखे तो मा साव बसायनो जाया हिंखे तो साबले बसायनो जाया नुगै साना मोसोंया बा बयनि बसायले जाया फानं थं थं बयनि बसायनो के सं बसाब साया ता बुरै रखौ है दिबा हिंखे जानजा बसायनो तो जाया खालायनो मोसोंया बा जाया नुखा हिंखे दंमोन जाया नुखा हिंखे मा साव ता हिंखे आफोरखे जाकसिनाय ता चाकरि खालायमा बाङै sang नांया खं नांया हिंगा चाकरि खालाया हिंखेबो आफ्राबो हंगनाय लायन चाव लायन खिउ हिंखे चाकरि खालायनाय बोरै फानं थं चाकरि खालाया बोरै फानं थं जतनो बसायनोले हामिया नखा हिंखेले जतनो साना मोसंगो बसायनोले जतन जानजा बसायनोले गाहाम खायना मोसंगो हिंखे सलारावबो जानजा बिहिगनोले गाहाम न खायना मोसंगो जानजा बिहिगनो बरावबो जायाला खालायना मोसोंया बरावबो गाहाम खायना मोसंगो हायपानो बरावबो चाकरि खालायनायनो मा सानाय चाकरि खालायानो मा सानाय चलारावबो ओंखाय बुरै रावबो चाकरि खालायबो मा सानाय चाकरि खालायैबो मा सानाय ता जायानो ओंखाय बा जाया मा सानाय ओंखाय आं बागैनो जालाले जालानो बुरै अंगै आसाय मानला हा साका हले आंलाय बेलाय जाला हायनो मा तंजागो बेलाय टेक्ट हायनो मा तंजागो ओंखाय जों थैथांया साक जाराले टेक्ट न सय मांगलाक पाइया हायमा तंजागो तांखाय आं साक साक ओंखाय नरक बायदिनो आं बाखानिखौनो शेयार खालायना नायमान तां नुक मानि आं वान सं मानि आं गथं मानि ननो मा सावता नरक बाय ओंखाय बाक्सा हिमानो ब हिनजागो नाम तैयाम बाङै बामतै साता ओंखाय जोंथ' हिनजाया बेलाय बुको बन तं मुरक sayang na tambang bo bihi besai amte hinjang na tambang saw na ta hini hinano kay ang simiya an gandar gindi takok bukho an no gandar gindi tongnai an nok sumno ari tongnai rong no bo ang no go tamte hini no chakri khlaya buri bu no go chakri khlainya buri bu no go chakri khlaya buri go haini hanjago laino saw laino khiu hanjang na chela soka kacha hai ko khi hungnai chakri phansi mana musung siwo ahai biat lion saw lion khiu an ko an kamanya sai an income na sai phal phatho phan khawi besai bai wala yo hne jangna no chela soka kasa khi khongnai phan chakri mang hangke phan si khi khongnai phan na khamong jobo sarkani nongni rak no nai phonong na musung kha khi go hogoi phaike ako yak tok ako tam na yak o to thubo si khi khogano hogoi pe hangke so yak ni klap no khogoi khibui yak subui aro no poriskar ke phainai kanai chomai hemai phaike samno na khi khongnai hini tongnai hairok hne ano basai kalainai rok hairok hni sauta gam bagainya bakha kauta song chakri khlainai rok bo song ta hanchi kon mi kon phan chakri khlaio song chakri khlainai rok bo sok hni wan sogo pora ge song chakri khlainai rok ge chakri khlaia buri rok aram hni wan sogo
borok le nok no khong kesang kesang kha tongman nok no khong tham hogoi tongmano hingkai ako bwsai bwsa office o thangprok tai samung koroi pharoi sibui tham hogoi na khe aram khe fan tola phone nai tongman hinui chongbo uansukota chong chakri khlainai rok bo kintu kebo aram ya chakri khlaiya rok bo aram ya chakri khlainai rok bo aram ya o kok no kok se koi jaga no klai borok khe ba chong keba rang simi mangkha haipano kok thaisa phan samiya kok thaisa saka hingke no chakri khlainai bagoi chakri khlaiman bagoi sangnangya khongnangya hino bwsai bwsa no hinui buibo hino nijini bwsai bwsa bo hino hingke chakri khlaiya rok khe bo hino ako chakri khlaiya rok hingke bo hingonai ako nogo chawui nai phal phatai bwsai bai walai hinui nai hinchinai hingke abo kebo suk koroi kebo dunia o burui hini achai phaimanle kephan shanti koroi hinui ang uansukota hingke abono yangkhabra burui bwsa hingke hamjago joto no tabok burui achaikha hingke o chakha chakha burui bwsa rok tabuk buma phano naio buma phano charo khel khlaio hinui hintero yangla o chakhablai hinjago yangkha o burui bwsani life burui bwsani jibono busuk kosto busuk dukho khaya diba hingke o kok no norok bai ang tini share khlai manta hingke je chakri khlainai burui rok bo amtwui hinjaga no comment khe sadi je chakri khlaiya burui rok bo ano comment khe sadi norok bo de lion chow lion khiu hinjak hingke bwsaini kamai no chawi bwsaini rang no chawi beton no chawi phan khawui bwsa bai walai hinui norok bodai hinjak hingke o kok saino tini jotono no dibor kaham tei jotono no ani paiflai hamjakmung tei khulumung yapharui ang kok thainai ta chakri khlainai bai chakri khlaiyani kok chawui iro no mwthaka jotono no khulumpai kha.